आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो खुंथायनि दिनैनि बे गोसोखां रुंसारि लक्षीराम मुसाहारि हारिमु बिलिफाङावहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि धुपगुरि आरो खाथि खाला ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा आरो बाथौ धोरोम सिबियारि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो दिनैनि बे हारिमु मोनाबिलि आयदायाव बयबो आंजों लोगोसे मोसानानै रंजानानै हेफाजाब होगोन होननानै। जागोन ना रायजोफोर? बिथिंथ' जोंना रेडि जाखाबाय, आं नुखादों। बिथिंबो एसे रेडि जानांगौ। एसे दङना गैया? एनार्जि एसे खम जानानै दङ। दासो स्टार्ट जाहांदों नालाय, नङा होमबा? मोसागोन ना फंबायमोना? फंबायमोना मोसागोन, जोंना बिनानावमोना आब'मोनासो मोसागोन ना मोसाया? देलाय मालाय समायना सिख्रि सिख्ला जाना फैखादों, मोसायाब्ला बोरै जानो, नङा होमबा? दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बाथौ धोरोमनि मेथाइ आङो गावनि खननाय मेथाइ दोंसे खननानै लाग्रोनो सानदों। बेनि उनाव जों मोसानाय फारसे एसे आगान सुरगोन दे। एसे वार्म आप खालामनानै लाग्रोगोन ना दसे उनाव। दोंसे आङो बाथौ धोरोमनि मेथाइ खननानै लाग्रोनो सानदों।
साबायखर थेंक इउ सो माच थेंक इउ